सेम टू सेम जा माने क्वालिटियावहाय मोनो सिखौ बे क्वालिटियावनो बे बानायग्राफोरखौथ' रावबो होबथानो हायाखै स्टप खालामनो हायाखै Hello everyone, I hope you all are doing well. So आरोबावनो आं नोंथांमोननि सिगाङावहाय मोनसे गुबुन भिडिअ लानानै फैबावदों तो बे भिडिअ मेनलि ओरैबादि मोनसे माने आं मिनिनो ओंखारदों आरोना मिनिनोबो ओंखारदों मा बुंनाय आरो सासे मानसि आरोना बियो हिन्जावसा ना हौवासा बेखौहाय आं मिथिया तो आंखौहाय WhatsApp-आवहाय मेसेज हरदों आरोना आंनि दाहोनाय दखनाफ्रा आरोना माबा माबि बुस्थुफ्रानो खोबजानाय नङा होननानैहाय आंखौहाय बुंहरदों नोंथांमोननो नै स्क्रिनाव नायनै बेखौहाय देखायो आं तो आं ओरैबादि मिनिनो ओंखारदों तो बिथाङा माने माबादि आश्चर्यित मानसि जे आंनि दाहोनाय दखनाफ्रा बेबादि खोबजालायो माबादि आं बेखौनो सानदों माने माबादि डेन्जार मानसि जागोन आरोना तो हौवा ना हिन्जाव बेखौ आं मिथिया तो नोंथांमोना जुदि नोंथांमोननोहाय बे स्क्रिनावहाय नै नाम्बारखौ होबाय आङो नायनानै बे नाम्बारा जाहैबाय बिथांनि आरोना तो बे नाम्बारजोंनो बिथाङा आंखौ मेसेज खालामहरदों नोंथांमोना नुखाबाय नै स्क्रिनावहाय तो नोंथांमोना सोंहरनो हागोन ना बिथांखौ कल खालामहरनोबो हागोन मेसेज खालामहरनो हागोन हयतोबा बिथाङा पपुलार जानानै सानदों नामा पपुलार जानो लुबैदों नामा एसे माने गोमोथाव आरोना सोमोनांथाव दिनै जोंनि बड'लेण्डआवहाय बा जोंनि जेसेबां बर' माहारि आइजोफोरा दखनाखौ गानो आरोना तो दखनाया एसे गेदेर गोलै साइज थायो थेवबोनो माने सासे हिन्जावनि मोदोमखौ खोबजोबलायनो हायि बेबायदि दखनानि साइजथ' एफाग्राब माबा खिथाबथां माथांथ' बानायाना जोंनि दखनाखौ आं ओरैबादि मिनिनो ओंखारदों आरोना बेखौनो तो खायफा मानसिफ्रा माने हिंसा खालामो आरो जे माने नायनो हायि बेफोरबायदि स्वभाब चरित्र थायो खायफा मानसिने किन्तु नायनो हाया मालाय मानसिया एसेबां नायनो हाया जानांगौ जे बुस्थुफोरखौ जे दखनाखौ जोंनि आइजो माहारिफ्रा गानो बेसेबांबा समायना रमायना बेबा हिन्जाव जाखो ना हौवा जाखो गावहाबा मोदोमाबा गावहाबा बुस्थुफ्राबा बेसेबां माबादि साइज जाखो माबा बुस्थुफ्रानो खोबजानाय नङा होननानैहाय बुंबाय आंखौ मा होनबावनो रायजोफोर तो आब'मोन आगैमोन मादैमोन आयंमोन जेसेबां मानि आरोना जोंनि बर' माहारि आइजोफोर दं जाय जायनो दखना नांगौ दखना पसन्द जायो आंनि भिडिअआवहाय नायनानैहाय जुदि पसन्द जायोब्ला नोंथांमोना थाबैनो अर्डार होनानै लानो हानाय आङो बै दखना देखायनाय बे भिडिअआवहाय आङो स्क्रिनावहाय नाम्बारखौ होखादों बे नाम्बारावहायनो नोंथांमोना WhatsApp मेसेज हरनानै सोंहरनो हानाय गासैबो आरो आङो माखासे मानि कालेक्शनफोरखौहाय आङो स्पेशल अफार होबाय आरोना बेनो अफार होनायनि कारना बेनो जाहैबाय माखासे मानि आगैमोन आब'मोना आंखौहाय मेसेज हरै हरै माने रिक्वेस्ट खालामहरदों आरोना एसे माने खमनि हरनो हाया नामा आब' मानोना जों गैजाया गोरिब जोंहा बिरादनो दुखु खस्थ' मावनानैहाय जोंहा न'खर सालायनोनो गोब्राब जायो जों माबोरै बारा दामनि दखनाखौ बायनाय बेफोरबायदि गोबांनो मेसेज हरलादों तो बेखायनो आं सानबाय दे पुजायावहाय बयबोनो बोसोर माथा खेबसेखौ गाननो लुबैयो आरोना बयबो गाननो जोमनो लुबैयो देलायनानै ओंखारनो लुबैयो हिन्जावफ्रा तो बेखायनो हानायमानि खमावहायनो आङो आंनिफ्राय आङो हरनो नाजागोनसै 1400 आरोना 1400निफ्राय 1900 सिमावहाय अफार मोनगोन मा दखनाखौ मोनगोन नोंथांमोना मेसेजावहाय हरनानै सोंहरनो हानाय आरो गोबां दखना दखानदार आब'मोन आगैमोना हलसेलाव हरगोन नामा होननानै सोंहरदोंमोन तो बे पुजा सिजनावहाय आङो एसे हाथ'नाय नंला जुदि पसिबल जायोब्ला थेवबोनो आं नोंथांमोननोहाय भिडिअ
भिडिअनि गेजेरजों आङो मिथिहोगोन जे आङो हलसेलाव हरनो हागोन ना हाया बेखौ मानो होनना बुङोब्ला हलसेलनि थाखायहायब्ला स्टकआवहाय सिगांनोनो आन सिजोनावहायनो बेखौ बानायनानै लाग्रोनांगौ आरोना थ' दा बेबादि सिजोनावहाय गोबां दाग्राफ्राबो गोबांनो बेफोरबादि बेफारिफोरनिफ्राय कन्ट्राक्ट लायो आरोना थ' औ आंनि देहाबो मोजां नङामोन ना थ' प्रेगनेन्सि अबस्थायावहाय आं एसेबां प्रब्लेमावहाय आं हास्लाबाखसै नोंथांमोना दुखु मोननाङा माखासे माने सिफ्रा ओरैबादि जायो आरोना सिनि क्वालिटिफ्रा माने गोबांनो जोंनाबो बर'लेण्डआवहाय नोंना मा होनो दाग्राफोर दङ आरोना दाग्रा माने डिजाइनार दखना बानायग्रा माग्रा बेफोरबादि गोबांनो दखना प्रडाक्शन खालामग्राफोर दङ थ' बे बुंनो गोनां बाथ्राया बेसो जे माने रावनिबो मार्केटखौ डाउन खालामनो थाखाय नङा दै किन्तु मोनसे बुस्थुआ बेसो जाबाय जोंनि हारिनि गानग्रा जोमग्राखौ दा जोंनि हारिनि मानसिफ्रा साफिसियेन्ट बानायनो हायियावहाय मा जाबाय गुबुन हारिनि मानसिफ्रा बिसोरो बे जोंनि हारिनि सिफोरखौ बिसोरो बानायो आरोना थ' जेखुनु डिजाइनार ना माने प्रडाक्शन जाय खालामो बे प्रडाक्शन खालामग्राफोरनि डिजाइनखौ जै मोनबाय बिसोरो हरजों हर नखानायैनो बिसोरो कपि खालामजोबो आरोना बेबो सेम टु सेम जा माने क्वालिटियावहाय मोनो सिखौ बे क्वालिटियावनो थ' होमब्ला दिनैहाय साननो गोनां बेनो जे जाय बानायग्राफोर बे बानायग्राफोरखौथ' रावबो होबथानो हायाखै स्टप खालामनो हायाखै थ' रागा जोंलायनानै बे जेबो लाब गैया बेनि थाखायनो उन समफ्रावहाय जोंनि हारिनि गेजेरफ्रावबो बांसिनसो बांसिन प्रडाक्शनफोरखौहाय जोङो दिहुननो नाजानांगौसै आरो हानायमानिखौ ना गोरिब गैजायिफोरनि थाखायबो खमनिफ्राय खम दामावहाय हरोब्ला मा जागोन साफ्रोमबो जोंनि बर' हारिफ्रा गावनि गाननाय दखना सिफोरखौ गाननो हागोन आरो बेनो थ' आं भिडिअखौ बारा गोबाव खालामला बेयावनो दोनथ'नोसै बयनिबोसिम गोजोन्थों